बाय आंनि अरुण ब्रह्म चेनेलाव दिनै गोदान बोसोर 2024 मायथाइनि 1 जानुवारि थिग बेखौ लोब्बा लानानै जोङो मोनसे हाबाफारि लादों। जोंनि हाबाफारिया एसे आलादा रोखोमनि। जोङो गुबुननि बायदि जों गाजा गोमजायै साउन्ड बक्स लानानै बायदि बायदि जानाय मुवा लानानै जों बे हाबाफारिखौ लानो हायाखै। मानो होनबा जोंहा अबस्था साय बेबस्थायाव जों खामानिखौ मावदों। थिग बेजोंनो जोङो बयनिख्रुइबो बांसिन गोजोननाय लानो थाखाय दिनै मोनसे हाबाफारि लानाय जादों। थिग बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारि फारि मिन्थिहोनो नाजागोन। बेनि सिगां जोंहा जोंनि बे हाबाफारियाव जों आलासि महरै लिंहरनानै लाबोदों धेमाजि जिल्लानि मुंदांखा खन्थाइगिरि खन्थाइ रमान्टिक खन्थाइगिरि लकेन दैमारि फंबाय। बे फंबायखौ दिनैनि बे हाबाफारियाव जों बे हाबाफारिखौ सुदेम एबा गोजोनग्लाय बा गोदान बोसोरखौ मालाया बा माबायदि गाजा गोमजायै साउन्ड बक्सजों मेथाइ खननानै मेथाइ मोसानानै रंजादों, नाथाय जों खन्थाइनि गेजेरजों जोंनि गोसोखौ आरो मावनो लानाय थांखिफोरखौ एसे बेरखांहोनो थाखाय रायजो राजाफोरनोबो मिथिहोनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनिखायनो बिथाङा जोंनि सासे आलासि, बे आलासिखौ बरायनायाबो जोंनि खामानि, गोदान बोसोरनि जोंनि बरायनाय। आरो लोगोसे बिथांखौ जोंनिनो रादाबगिरि फंबाय गोमसार फंबाय खोमसार बसुमतारी गोमसार बसुमतारी फंबायखौ गांसे आर'नाइजों गिबियाव बरायग्रोनो थाखाय खावलायबाय। गोमसार बराया बरायबाय आरो बरायनायखौ आजावनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आखाइ खबना हो। लोगोसे आरो बेजों लोगोसे सासे खन्थाइगिरि आरो बेहा रमान्टिक खन्थाइ, बेजों लोगोसे जोङो खलम गंसे, जाय खलमजोंसो खन्थाइखौ लिरनो हायो। थिग बिदिनो बिथांखौ बे आरो समायना जासिननायनि थाखाय बिथांनो जों खलम गंसे आरो लोगोसे मोदोमनाय गैयै बिबार, माने प्लास्टिकनि बिबार, बेयावबो माबा मोनसे रहस्य थागोन बेखौ मिथिखानो हागौ। बिथाङा बे समाव बेजों एसे खन्थाइफोरनि गेजेरजों बिथाङा फोरमायगोन आरो बिथांखौबो बे खलम गंसे आरो मोदोमनाय बिबार बारसेजों बरायनो थाखाय बड'लेण्ड बुब्लि रादाबनि सासे आरो जोंनि जाखांफुनाय पलिटेकनिक इन्जिनियार कलेजाव फरायनाय आरो बिथांना जोब्बायबो, बिथांखौबो सिनायथों, बिथांखौबो बे खलम आरो मोदोमनाय गैयै बिबारजों बरायफैनो थाखाय खावलायबाय, गथायफैनो खावलायबाय। बिस्टि मुसाहारि बिथांखौ गोजोननाय थाबाय। आखाइ खबना हो। दा जोङो दिनैनि आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ साफ्रोमबो जोंनि साखाथि मावथि बिथांमोनखौ साखाथियाव थानो खावलायबाय। दा दिनैनि बे हाबाफारिखौ जोंहा दैदेननो थाखाय सासे मानसि नांगौ, नङा होमबा, दैदेनगिरि। आंबो सिनायथि होग्रोबाय। दा जोंना बे हाबाफारिखौ दैदेननो थाखाय सासे दैदेनगिरि नांगौ। बे दैदेनगिरिखौ नोंथांमोननि गेजेराव आं सिनायथि होनोसै। रमेन बर' बिथांखौ दैदेननो थाखाय खावलायबाय। माने बिथांनि जि हाबाफारि बेखौ मावफुंलांनो थाखाय खावलायगोन। बिथाङा रमेन बर', बिथांखौ आंनि चेनेलाव बरायबाय आरो नोंथांनो बे दिनैनि जिथु हाबाफारिखौ एसे दैदेनलांनो थाखाय आंनि आखाइ खबजबनानै खावलायनाय आरो गोजोननाय थाबाय। बानायनो लानायनि थाखाय आखाइ खबनांगोन दे खनसे। गिबियावनो गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा बे समाव जिहेथु जोंनि दिनैनि बे हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय आंनो बिबान होदों। बे बिबानखौ आं गोसो गोथारै आजावनानै लाबाय। आङो बे हाबाफारिखौ आं सालायलांनो थाखाय थियारि जाबाय। बेनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि थालांनो हागौ, गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। दा जोंनि जिथु दिनैनि हाबाफारि, बे हाबाफारिखौ सिगाङावनो जोंनि मानगोनां आदा अरुण ब्रह्म बिथाङा नोंथांमोननो रोखायै फोरमायखाबाय। जोङो बहा दंफैयो, जोङो दिनै मानि थाखाय फैदों, बेखौ रोखायै फोरमायखाबाय। दा जोंनि गेजेराव जों दिनैनि बे हाबाफारियाव जोङो सासे जोंनि धेमाजि जिल्लानि सासे मुंदांखा रमान्टिक खन्थाइगिरि आदा लक्षिराम दैमारि बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। जोङो दान्दिसे समनि उनावनो बिथांनि खन्थाइखौ जोङो खोनासंग्रोगोन। दा दिनै बे समाव जोङो बेवहाय फैनानै जों गासैबो रादाबगिरिफोरानो ज' जानानै दोंसे खन्थाइखौ सुजुनाय जादों। माने जोंनि खन्थाइया माबोरैहाय जागोन, बेनि जिथु सामारि, बेनि जिथु मेन पइन्ट, बेखौ जोङो सानलायनायनि गेजेरजों जोंनि खन्थाइया बिदि जानांगौ होननानै जों माखासे सोदोबफोर, माखासे टपिकफोर बेखौ होनाय जाबाय। दा बे खन्थाइखौ जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय आलासि बिथाङानो कमप्लिटलि सुजुदों, खिन्थु माखासे माबाफोरखौ बेनि टपिकफोरखौ जों होनाय जादों आरो। दा खन्थाइया माबायदि जादों बेखौ जों बिथांनिफ्राय खोनासंगोन। दा गिबियाव जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव लक्षिराम दैमारि बिथांखौ जोङो बरायग्रोनानै लाबाय। नोंथांखौ जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव बरायबाय। नोंथाङा दिनै जोंनि हाबाफारियाव बाहागो लानानै माबोरै मोनदों,
बेसेबां गोजोननाय मोन्दों बेनि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायगोन? गिबियावनो बयनिसिमबो गोदान बोसोरनि आं हामलायनाय जासिहरबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव आंखौ जेनेबा आलासि महरै जोंहा खौरांगिरि बड'लेण्ड बुब्लिनि ओमफ्राय मा मोनथाय चेनेलफोर नोंसोरना बिराद रादाब माने गोबां रादाबगिरि दंफैजोबो बेयाव आंखौ जेनेबा आलासि महरै आंखौ बेयाव लाबोबाय बिसोरो। ओमफ्राय दा दिनैनि हाबाफारिखौ आं जोबोद मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। ओमफ्राय दा आं दिनै दोंसे खन्थाइखौ माने आवरायना होनोसै आरो बे खन्थाइखौ जों गासिबो बेयावनो सुजुदों, मोनसे मोनसे बयबो टपिक होजोबदों जोंहा। खन्थाइखौ आं आवरायना होनोसै। खन्थाइनि मुङानो जाबाय गोदान बोसोर गोदान सानस्रि। गोदान बोसोर गोदान सानस्रि, थांखांनाय दिनखौ नेवसिगारनानै फै जों दिनैनिफ्राय गोदान सानस्रिखौ लानानै बयबो ज' जालायना बिदा फंबाय बिब' बिनानाव खौसेथियै हानजा सुरना ज' ज' हान्थिलांनि दोंसे लामाजों। हिंसा मोनसा मोनसिखौ ज्राब गारनानै जों बयबो सासे बर' बिमानिनो फिसा सालायनानै दावगालांदोनि फारि फारि। दिनैनि गोदान बोसोर गोदान सानस्रिखौ मिजिं लानानै जोंनि बर'नि दैदेनगिरिफोराबो गोरोबलायनानै हारिनि जेंनाखौ सुस्रांलायनानै जों मोनसे थांखिजों आवगायलांदोनि। खन्थाइया बेसिम दंमोन। जै जाथों गोदान बोसोर। थारैनो आवरायगिरि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथाङा दिनै जोंनि हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोर मोजाङै खन्थाइ सुजुनानै जोंनो फोरमायबाय। बेनि थाखाय बिथांनि मुङाव खेबसेबाव गासैबो रादाबगिरि बिथांमोनखौ गोसायै आखाइ खबनो थाखाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय। गासैनिबोसिमबो साबायखर थाबाय। बे समाव जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय आलासि मानगोनां लकिराम आदा, बिथांनिफ्राय जों गोसो खौरां मिथिनो लुबैगोन। जिहेतु बिथाङा दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों, बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा मा गोसो खौरां फोरमायो बिथांनिफ्राय जों बे समाव मिथिनानै लागोन आरो। दिनैनि हाबाफारियाव आं जोबोद मोजां गोजोननाय मोनदों आरो बेयाव फैनानै जोङो बयबो दोंसे खन्थाइ सुजुदों आरो बे खन्थाइया जों बयबो मोनसे मोनसे टपिक होजोबदों जोंहा। माने आंखौ खन्थाइ लिरनायाव बिसोरबो मदद होदों आरो। दा जोंहा गिबियावनो बिदा गेदेर अरुन ब्रह्म दङ जोंहा, बिबो आंनो मोननैसो टपिक होदों। ओमफ्राय जोंहा खिजा फंबाय गोमसार बसुमतारी आरो बिखिजा जोंहा बिस्ति मामोनलाय मोसाहारि आरो बिखिजा जोंहा सोमदोन बसुमतारी, ओमफ्राय खिजा फंबाय सुबिराम बसुमतारी, ओमफ्राय खिजा जोंहा फंबाय रमेन बर'। जों माने जों गासिबो दिनैनि बे गोदान बोसोरखौ लानानै सानस्रिखौ लानानै माबोरैहाय दावगालांनांगौ, माबोरैहाय सोलिलांनांगौ, जों माबोरै खौसे जाना खामानि मावलांनांगौ, जों बिनिनो गासिबो मोनसे मोनसे टपिक होनानै जों खन्थाइखौ सुजुनाय जादोंमोन आरो। गोजोननाय थाबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। बिथांनि बाथ्रानि गेजेरजोंनो जों मिन्थिना मोनबाय जे खन्थाइनि जिथु मुल, माने खन्थाइनि गाहाय राव, बे खन्थाइनि ओंथि, खन्थाइनि गुबै रावा मा, बेखौ बिथां खन्थाइगिरिनिफ्रायनो जोङो बे समाव जों मिन्थिना मोनबाय। साबायखर थाबाय अरुन ब्रह्म इउटुब चेनेलनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिमबो साबायखर थाबाय दिनैनि बे समाव जोंनि हाबाफारिखौ नोंथांमोना नायनायनि थाखाय। लोगोसे दिनैनि बे समाव बाहागो लाफैनाय जोंनि गासैबो खौरांगिरि बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय बे समाव साबायखर जासिबाय। दा जोंनि जे हाबाफारि, बे जाय बिबान लादोंमोन बा लेंहरजानाय आलासि बिथांमोना जोंनो दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होबाय। दा जाफुंसारनायनि उनाव जों दिनैनि दिनखौनो लोब्बा लानानै मोनसे रेजें आदार, दा बिथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो गोबां बायदि बायदि जानायखौनो देखायनो हायोब्ला जोंबो जों जानायखौ माने एसे देखायनो हाया। थिग देखायोब्ला देखायनोसै होननानै जों देखायनो सानबाय। बेखायनो जोंनि गोमसार बसुमतारी फंबायनि बिबान बा दायथ'मोन जिहेथु बे रेजें आदार जानाय, बेखौ नैबे केमेरानि गेजेरावनो गंफा गंफा राननानै होफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दा जोङो मा मा जागोन, मा मा लोंगोन, बेखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै। आखाइयाव मोनसे मा इयो मा होनोमोनलाय बेखौ? पावार होनो। पावार जोंनि मेन दिनैनि गुबै माने रंजानायनि माबाया, रंजानायनि
रंजानायजों लोब्बा थानाय आरो बेयो। गोदान बोसोरनि मुङाव दिनै नैबे पार्टि जोंनिया पावार गंसे लानानै जों आसा खालामो बे पावारखौ लोंनानैनो जों फैबाय थानाय समाव हारिनि थाखाय गावनि थाखाय न'खरनि थाखाय रायजो राजानि थाखाय जों खामानि मावलांनो हाथों बे पावारा गोदान बोसोराव जोंनो माने गोदान मोनसे इनार्जि गोदान मोनसे पावार गोहो लाबोनानै होफैथों गोजोननाय बेखौनो आसा खालामबाय हेपि निउ इयार बा धन्यबाद गोजोननाय थाबाय गोदान बोसोरनि दिनै जि हाबाफारिमोन बे हाबाफारिखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों जों बानायनानै फोरमायबाय जोंनि रंजानाया बेनोमोन गोजोन्थों जरदार तालिया बाजाव